सानसिदा सान्ति अन्थाइनि गोथार दैजों गोबां रोखोमनि बेराम हामगोननि बाथ्रा बुंदों। बे बाराव अन्थाइनि गोथार दैजों गोबां रोखोमनि बेराम आजार हामगोननि बाथ्रा बुंथिदों बगामाथि साखाथिनि सासे सुबुङा। बाक्सा जिल्ला तामुलपुर बगामाथि साखाथि दावराइजार गामिनि अजय बसुमतारिया रामसिता भगवाननि बिथोनाव सानसिदा सान्ति अन्थाइनि गोथार दै रानदों। थांनाय 2011 मायथाइनिफ्रायनो अजय बसुमतारिया बाथौ मन्दिर खालामनायजों लोगोसेनो हिन्दु धोरोमनि बायदि रोखोमनि इसोरफोरखौ फुजिनानै रामसिता इसोरनि बिथोन बायदियै बे गोथार दैखौ राननो लादों। आंनि न'खरा जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो नैबे बगामाथि दावराइजार होननानै बुङो। दिनै आंनि 11 बोसोर जाबोबाय बे नैबे धर्मखौ खालामबोनाया। लोगोआव बाथौ मन्दिर खालामनानै लोगोआव आरो बायदि बायदि आइ आफा इसोरखौ लोगोआव लाफानानै दिनै मोनसे आङो बिथरन खालामनो थाखाय रामसितानि आदेश मथे आङो दै राननो नागिरदों। बे दैजों बहुद मानसियानो उपकार मोनगोन आरो बायदि बायदि बेमारफ्राबो हामजोबगोन होननानै दिनै रामसिताया स्वयं इसोरा बुंनानै होदों। बेखौ आं दाख्लैनिफ्रायनो आं बिथरन खालामगासिनो दङ। दा बेनिफ्राय नैबे मन्दिरखौ आङो खस्थ' मस्थ' दिनै गावनि फैसाफोरजोंनो दिनै सरकारनि जगाजग लायाबालानो आङो लुफुंनानै दिनै आङो स्वयं भगबान रामसिताखौ हनुमानखौ बिमा दुर्गाखौ भारत माताजिखौ आं मोननो थाङो। स्वयं आङो सायखादाव मोननाय बादि आं मोनो आरो दैखौ लांफैलायनानै न'खरफ्राव सोरबा बिसिनायाव गोलैसोनानै दङब्लाबो आं आसा खालामो हामगोन होननानै। ओंखायनो बयबो लांफैलायोब्ला मोजां जागोन, बयबो उपकार मोनगोन। दा लांफैनायाव आङो आधा लिटार दै हरो। बेखौ आङो 20 थाखा फैसा लायो। 20 थाखा फैसा लानानै आङो हरो। बेनिफ्राय बे दैखौ सप्तासे लोंनांगोन निरामिस थानानै, अब्लानो सानाय सुनाय बिस बिदिना अनेक बेमारा हामगोन। माने जोंहा खोमाजों खोमा खोनालायनाय जायो आरो इसोरजों स्वयं। आरो गोरबोआव मोनो जोङो, गोरबोआव मोनो आङो। सोर राम, सोर लक्ष्मण, सोर बुद्धदेब, सोर दुर्गा, सोर गंगा गावसोर बुंनानै लायो। बेखौ आंहा मिन्थियो आरो दिनैनि बे मन्दिराव अनेक इसोर दङ। दिनै भारत बिमा फैयो आरो रामसिता फैयो, हनुमान दङ, गणेश बाबा दङ, गंगा देबि दङ, कृष्ण दं, अनेक माने इसोरफ्रा दङ आरो। नोंथांनो बे दैखौ माबायदि सोर माबायदि राननो होदों? दैखौ आधा बथल दै राननो थिनदों आरो आधा बथल खरि हरनो थिनदों आरो बे दैखौ सप्तासे लोंनांगोन निरामिस थानानै, अब्लानो बहुद बेमारफ्रा हामजोबगोन आरो। दैखौ नोंथाङा बहानिफ्राय मोननाय? दैखौ आङो मोनसे आंहा इसोरनि आदेश मोनसे होनाय दङ, बेखौ आङो सोमो।